आबैनि थाखाय थुनलाइ दोनलांसै राजाखौ मोनलांनाय खुलुमबाय मानगोनां रायजोफोर दिनै मोनायाव क'क्राझार कारिगाव मालसिं र'डआव जोंनि साब्रै बर' मानसिखौ मोसौ सिखाव फानदायनानै बुग्लिनाय बुथारनाय जाथाया बे जोंनि थाखाय सहायथाव नङा। मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि बिटिसि सोरखार फैयोब्ला मानो दावराव दावसिया जोबा। थांनाय 2014आवबो बर' सावथाल आन्दलना हाग्रामा महिलारी सारनि सोरखारावनो जादोंमोन। बेनि उनाव फैयै 2020-25आव मानव गेदेर प्रमद बर' सारनि 5 बोसोर सोरखार समाव सिरिमोन। दिनै फिन आरोबाव फैयै 2025-26आव हाग्रामा महिलारीनि ग्रेट एगेन मेक जुवालेण्ड आमेरिका बिटिसि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो असान्तियानो असान्ति, दावरावानो दावराव, बबेबा ट्रेन लामायाव बमा बेरफ्रुनाय, बबेबा हाजोआव गावथारजानाय, एसटिनि दावराव दावसि, बबेबा आफादफोरखौ दाबि धमकी होनाय, दिनै फिन आरोबाव बर' सावथालनि गेजेराव दावहा जाहां अरलायहां बेनि गासै दायनिगिरिया मानव गेदेर हाग्रामा महिलारीनि गोजा। थांनाय बिटिसि इलेक्शन केम्पेइनाव आदिबासिफोरनो हा पाट्टा एसटि जासिनाया सोरमोन? मानव गेदेर हाग्रामा महिलारीयानोमोन। दिनै बेफोरबायदि गासै बर' सावथालनि गेजेरावनो जानाय जाथाय बेफोर गासैबो एसटिनिफ्रायनो जानो मोनदों। हाबा खारजोफोरावसो जों नुनो मोनदों अमा बेदर दं, बोरमा बेदर दं, ना दं, दाउ दं, बबे मोनसेखौ जानो होनानै जासिना होनाय। दिनै सावथालफोरा गुबुन हारि झारखान्डनिफ्राय फैनानै जोंनि हायावनो थानानै जोंनि बिटिसिनि संख्रि सोलानानै जोंनि बर' फिसाफोरखौनो बुथारलायनो हानाय, बुग्लिलायनो हानाय एसेबां गिदिर हावखौ बबेनिफ्राय मोनखो? जों दिनै गावनि हायावनो गावनि बिखायावनो थानानै गुबुन हारिनि मानसिजों बुथारजायोब्ला, बुग्लिजायोब्ला, जेबो सेफटियानो गैयाब्ला मानोथो 6 शिड्युल जाखो? मानोथो काउन्सिल जाखो? मानोथो 6 शिड्युल एरिया काउन्सिल माने एग्रिमेन्ट खालामखो? नोंथांमोना न'खरनि मानसिफोरनि हालोदखौ नायलांनो हागोन। आबैनि थाखाय थुनलाइ दोनलांसै राजाखौ मोनलांनाय लायोबासो फैसा आबैनि थाखाय थुनलाइ दोनलांसै राजाखौ मोनलांनाय मामिया दा ओंखाम मोनजायाबा मा जानांगौ?
দুজন তো কি নাম স্যার?